हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गेजेर भिडिअ नोंसोर गासिखौबो फिन बरायबावनो थाबाय दैया लोमबानो नोंसोरनि गामिया लोमजोबो आरो ना नै खहायजोब्बाय नायनानै बेसेबा खहायबाय नै बे थांजोबसिगोन आरो हाया मा साफानदो नायनाय रसना ना मा साफानदो भिउ Terusna, ayo naik, ayo. Mati mama ini di mana ma? Ma? Marah sekali. Memang hampir ini yo. Foto sama ini. Naik apa ya? Naik apa? Musan dengar enggak? Musan dengar. Ada ring dulu musan ya? Musan ring tu mana? Ya. Musan tu mana? Musan bunna mana? Ma? Mai benam sunso. Muta sara. Igarlay मैगंफोरा बेसेबा खेथि मावखायोना नोंसोरनिबो मावो ना मुस्लिमफोरनिबो नामा दैमायानो खहायजोबना गेदेरथार जालांबाय नै थांबाय थानोसै जों दाना न'आव लोगोफोर जोंना जोब्बाय फट' साफायनाया ओइ मैसोआ मासे गेदेर गेदेर मुस्लिमफोरनिसो दे मुस्लिमफोरनि जायो थ' थाबायना आंलाय थ' थाबायना ओइ थांबा आं माबा लाथ्रुबथारा इसानाव फैदो आरोना आङो लोगो लाना इसानाव फट' साफायनो Oke. दायो जों न'आव थांबाय थानोसै लोगोफोर जोङो ड्रेसखौबो जासो गानहैदोंमोन नालाय ओमफ्राय सोलायबोफिनबाय आरो आङो न' मोनफैबाय आरोना लोगोफोर गोजानबो नालाय एसे गोबाव लाबाय आरो फैनायाव ओमफ्राय दा आङो फ्रेसबो जानानै लाबाय ओमफ्राय बेलासिथारबायबो नालाय आं गथ'फोर फोरोङो बेलासियाव ओमफ्राय गथ'फोराबो फैबायानो ओमफ्राय आङो नोंसोरनो बेखौनो एसे भिडिअ देखायनो होननानै बानायफिनबाय आरोना भिडिअखौ नायलांदो लोगोफोर दे हाय होनना गासिबो हाय ओमफ्राय नोंसोरो आंजों फोरोंजानानै माबायदि मोनो मोजां
मोजां मोनो आंना लोगोफ्रा दे दिहुनदो खन्थाइ बिमाफोरा ब्रा ब्रा oh hi my name is Nisan Masari nang बर' रोंगोना रोङा nani फरायसालाय रोंगो ओइ नोंसोर सानैयालाय Alvin कैसे होता है छोटी दा लिरनाय खोन्थि जागोन दे proper bal नहीं होता वो अमर बाल जोंना आदानि फिसाजो मार्कि उत्थारा खानायनिखौ खेवना फैलायाखै नोंनिया स्कुलनिफ्राय बावद' दे लिरदो नोंसिना मा जाबाय थाखो हता हते ना हता नोंसोर मामोन होनबाय मगज जाबाय ओमफ्राय आंखौसो भिडिअ बानायनो मा जाबाय दं माखासे ओइ मा जाखो आं देखायबाय दं मालायनिखौ गावबा गाव लिरदो माब्रै सोर सोरना एग्जामा माला जागोन एग्जामा ओमफ्राय इसनालाय समायना मोना माला जागोन एग्जामा माला जासिगोन अबिया एग्जामनि पेपार होदों दिसेया 25आव 23 मोनदोंबा भेरि गुड बोला नांगौदि ओइलाय मानो जादिया इयो इ मोनसेया बावनाय ओमफ्राय जों खनसे होनदों एबार मोजां लिरबावदो इनिख्रुइ दे होमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै फुटबल दे दादा आरो लिरदो गावबा गाव जाय एग्जामाव मा होनो जाय एग्जामाव बांसिन नाम्बार लाखिनो हागोन भयामसो चक्लेट बायनो हागोन आं मिथिया मास मोनबायानो जाबाय खोमा ना नोंसोर लानाया समायना आगोलनिफ्राय जोब्बानो लाबाय थायो होननानै बुंबाय थायो आं बोरैनो जाखायो एग्जामबो जायो मायो ओरैनो गेलेना थायोना गथ'फोरा फोरोङो आरो बिसोरो इंलिस क्लास इंलिस गासिबो मोजां नाङो आरो फोरोंनानै गोसोखांनो हायाखै जानायखौबा गोसोखांनो हागोन नोङो मामोन मोनसेया समाया खोन्थाना होननाय मामोन लास्टनिया मामोन कुइसना मामोन अ 2 4 ओइ 2 4 जा बेसे 2 4 जा होमबा इयाव 8 जाबाय सिङाव 8 जाबाय सायाव 4 थांबाय माइनास खालामबा 0 गथ'फोरखौ एगारहरबाय मोनाबायबो आरोना लोगोफोर दे होमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय